Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दंथ'यो आरोना दासान्दि आं दिनै माने मा होनो आं मा संखो मा माखो आरोना मा मावखो मा मावाखै बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना आं स्टार्ट खालामसै दायो ना ओमफ्राय लोगोफोर नै अनला ओंख्रिमोन आरोना दिनै मा होनो बुथुवाजों अनला नै बेयो बुथुवाजों अनला संदों आरोना ओरैबायदि गोथाव जाखाबाय मिलौसोदों आरोना लोगोफोर आङो संनायखौ देखायलायासै लोगोफोर ओमफ्रायो बुथुवाजों अनला आरोना बिराद टेस्टि जादों आरो ओरैहाय अनला ओंख्रि मोननानै ओरै अमा बेदर संगासिनो दं आरोना आइ गुदुं जाबाय नै गोदौगासिनो दं आरोना दै होबाय बेयाव मा होनो बेबु बिखा मोदोम मेजेम आरोना खाना जानाय बायदि जाथारनो होननानै दिनै बेबायदि लगाय लथाय लाबोनानै संना जानाय जानोसै आरोना लोगोफोर अमा बेदरखौ बेबु जायैया गोबाव जाबायमोन आरोना नै ओमफ्राय बेखायनो दिनै जानो नागिरदों संगासिनो दं दायो आरो ओरैहाय नै दाउ बेदर दं आरोना बेखौबो संगोन आरोना अमा बेदराबो मोनबाय थाथोंसै ओमफ्राय नै बेखौबो संनोसै दाउ बेदरखौ सुरुखौनो खालामबावाखै खाना जाखानोसै जानुवारिनि होनलायदो आरो ओमफ्राय नै जि मोजां नै दाउआ दाखालि माने मा होनो बोराय लाबोनायमोन आरोना बे दाउआ ओमफ्राय बेखौनो फुथारनानै जानाय जाहैबाय ओमफ्राय बिराद मोजां आरो नै ओमफ्राय नै दाउ बेदराव होगोन आरोना आलुखौ हाना लाखाबाय आरोना ओमफ्राय नै ओरैहाय सामब्राम हाबाय नै सामब्राम हाखौ मायाव हादों नायदो लोगोफोर थौ खोबग्रा आरोना थौ फिसानि खोबग्रामोन बियो ओमफ्रायो एबार मस्ला मस्लि देनोसै देथ'बावाखैनो नै देना लाग्रोखानोसै आरोना ओमफ्राय नै मा बानायदों मालाय ओमफ्राय नै लोगोफोर अनला ओंख्रि संनानै अनायसो आगायदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ मा होनो जोङो सिथाव होनो आरोना नै बिदि ओमफ्राय मानसिफोरा सोरबा सोरबा मोसौ थाफ्ले ना मा होनो आरो जों सिथावसो होनो बिदि एवनानै जानोसै आरोना गारस्लायस्लाय एवगासिनो दं आरोना ओमफ्राय नै साराय जानबाय नै दाउ बेदरखौ संनोसैलाय आरोना अमा बेदरा मोनबाय नै दुन्दिया होबाय आरोना गोखै होदों आरोना ओंखायनो बे गोखै होदों एसे लानायग्रोनोसैहाय र' संख्रि नांखोना नांदिया नायनांसिगोन नोंबो नायनो नामा मोसौआ नांबाय नांबाय जा मोजां टेस्टि जाबाय आरोना ओमफ्राय नै दाउ बेदरखौ संगासिनो आरोना दायो अमा बेदरा मोनखांनानै दाउ बेदर संनायाबो मोनबाय आरोना नै दुन्दिया होनोसै एबार ओमफ्राय आरो ओरैहाय पनिर एवगासिनो दं आं फिसालानो पनिरखौ फ्राय एवबाय आरोना थावजों सान्दुङा ओरैनोबा जि मोजां आरोना थानो सान्दुङा बिराद मोजां दुंदों सान्दुङा ओमफ्राय ओंख्रि एरि संनायाथ' मोनजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै एबार जि सुनो लाबाय आरोना जि सुनोसै सुनानै दुगैनोसै बेनिफ्रायसो जानोसै आरोना बाल्थिंसो बायनि मा थांथावला जिसो सुनो नागिरदों आङो ओमफ्राय दुगैनो नागिरदों नै मोनफैबाय आरोना बिनानावाबो मोनखाजोब्बाय होनना सोंबावलायो आरोना जाथ'वाखैहाय नोंखौ नेगासिनो आङो जि सुनो नागिरदों दुगैनो नागिरदों ओमफ्रायो सो जानोसै नामाथाय सानबाय नै लोगोफोर जिया एकदम स्कुल ड्रेसबो आरोना आङो स्र' सुनानै दोननोसै दंबावोसो